मोनसे थियेटारनि सिजन टिकेट बेखेवनो मोननानै आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानो होनबा थियेटार होननाया ओरैनो सा साज्रां नङा। बे हारिमुआ थांनानै थाब्लासो जोंनि हारिया थांनानै थागोन। हारिमु थायाब्ला दा मोसानाय मुसुर जुदि थायाब्ला आरो मोसानाय मुसुरखौ जों बहा नुनो मोनो? जों थियेटारावसो नुनो मोनो। बेनिखायनो जों बे हारिमुखौ सिबिनो ओंखारदोंब्ला फार्स्ट बे थियेटार बे बायदिसिना बिदिनो हारिमु बादायलायनायफोरखौ जोङो गोसो होनांगोन। दिनै आङो गोजोननाय मोन्दों मा बर'मा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोरां मन्जु थियेटार जायखौ माने दिनै थैआं बर'बाव जानानै बे जोंहा बे थियेटारनि जिथु बिगोमाया 50 बोसोर बे गल्डेन जुबलियाव माने खुंनो फैगासिनो दं आरो दा बहुद खस्थ'जों बे थियेटारखौ माने दैदेनबोदों। जायनि थाखाय मालाबा दिन्थिनाय समाव बिदि जिथु महरगिरिफोरा ओंखाम मोनजालाया आरो बे ओंखाम मोनजायैनि खारना जाबाय मा जोंनि बर' समाजफ्रा माने अनसायाखै आरो अनसायनि जाहोना बेबो जानो हागौ जे थियेटारनि जिथु महरगिरिफ्रा जोंनि नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोनो हाया। बेनिबो जानो हागौ आरो जायखिजाया आं उन्दैयाव थाखो 3 ना थाखो 4 फरायनाय समाव मोनसे जारा फाग्ला होननाय आङो माने बे सोरां मन्जुनि मोनसे नायजानाय दंमोन आं मुलि दाबो गोसोआव दं आं बे समाव ओरैबादि मानसि जायोमोन माने जायगाखौनो होनो हायामोन। नाथाय बिनि उनावहाय जेला बर'लेण्ड आन्दलन जाबाय बा ब्रिटिश आन्दलन जाबाय बेनिफ्राय बे सोरां मन्जुआ बिहा बर'बां फैयै दिनै मा बे 50 बोसोर माने माबायाव आरो माने आगान होबाय आरो बे 50 बोसोरबाथ' आरो थैनो बारा गोबाव गैखाला 50 बोसोरानो माने गासिबो जेरै सासे मानसिया 50 बोसोर जानाय लोगोनो बिनि रोदा बिनि हारा बिनि बिगुरफोरा जेरैहाय लथायदोंमोन थिग लथायदों आरो खिन्थु थिग लथायदोंब्लाबो खिन्थु बे जोंहा सोरां मन्जुनि बिगुमाया माने फेलें जायाखै आरो बियो माने खुनुदिन बिबसनाय थायाखै। बिथांखौ माने बे हाबाफारिनि जोहै बिथांखौ आं साबायखर बावो। बिथाङाबो माने जोबोद खस्थ'यै माबायदि थियेटारखौ सालायनांगौ बिनि बिबुंथिखौ लानायजों बिथाङा जोबोद माने गांहाब उखैहाब जानानै जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिदों। बिथाङानो बिनिखायनो बिथांखौ आं साबायखर होयो आरो आं साबायखर होबावो जे जोंनि बर'मा दख'रा दुलाराय फरायसा आफादा गावसोरनि बिदिनो गावसोरनि सिथ्लायावनो बे थियेटारखौ दिन्थिनो थाखाय जोंनि ओनसोलनि बर' सुबुंफोरनो जे दिन्थिनो लाबोदों बेखौ बाख्नायथाव बाथ्रा। जायखिजाया नैबे सिजन टिकेट बेखेवनो मोननानै आं गोजोननायजों लोगोसे आं बर'मा रायजो राजाफोरखौ आङो मोनसे खावलायनो नागिरो बे थियेटारखौ नायनो थाखायल' टिकेटखौ दाला आरो मोनसे हारिमुखौ मोजां मोनो होननानै नायनायनि बाथ्रा खिन्थु मोनसे डनेसन सिस्टेमाव नांगौ आरो जों मोनसे गुबुन हारिखौ जों मोनसे जेरैहाय गुबुन हारिफोराबो माने थियेटार नाया मोजां मोनो हारिमुखौ सिबिनो थाखाय मोनसे डनेसन बादि हरनांगौ आरो बेखौ खावलायबाय आरो आं आसा थिदों जे सोरां मन्जु थियेटारखौ दिनै जिथु बर'नि हाबाफारि लानानै बर'मा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिथ्लायाव जों दिन्थिफुंनो लादों बेहाय बर'मानि रायजो राजाफ्रा जोबोरैनो हेफाजाब होगोन आरो हेफाजाबा ओरैनो खुगानि हेफाजाब नङा एसे रांखावरि हेफाजाब होयोब्ला निस्सय बे हारिमुखौ सिबिनायजों लोगोसे सोरां मन्जु थियेटारखौ आरो लोगोसे जायफोर दिनै आफादा लाबोदों बिसोरबो एसे माने फाइनान्सियेलि हक बा एसे गावसोरखौ माने आफादखौ हक माने आफादा बे आफादखौ सालायनायाव माने एसे हेफाजाब जायो जोबोद हेफाजाब जायो। बेनिखायनो थोबसे बेयावनो जेनेबा मोनसे सागोर जेरैहाय लैथोमा जेरै सृष्टि जायो थिग बिदिनो गासैबो बे बर'मा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे सिजन टिकेटखौ गांसे नङा गांथाम गाहाम लानानै हेफाजाब होनो थाखाय बेखौनो आं बुंनानै आंनि बे सुंद' बुंथिखौ आङो बेयावनो फोजोबबाय।